1 Corinthians बुंदों, नाथाय आङो नोंसोरनो मिथिहोनो हास्थायो ख्रीष्टआ साफ्रोमबो हौवाफोरनि खर', बिसाया बिहिनि खर' आरो इसोरा ख्रीष्टनि खर'। खर' होननानै बुङोबा सासे सासनगिरि एबा लिडार, दैदेनगिरि। दिनै नखरनि खर'आबो जाहैबाय हौवाफोरासो, नखरनि सासनगिरिया। नों दिनै सासे ख्रिस्टियान बिफा जानानै सासे ख्रिस्टियान हौवा जानायलाय नखराव जाय आखलफोरखौ फोरोंनांगौआ नोंनिसो दायथ', नोंनिसो बिबान। नाथाय नोंनो जुदि लोंग्लुं फेग्लुंजों फैनानै नखराव नांलाय खमलाय दुन दाखाल खालामोबा, लोंनानै हिनजावखौ बुयोबा, गथ' गथायफोरनि सिगाङाव गाज्रि रावफोर बाहायबाय थायोबा, नों गावनि गथ'फोरनि सिगाङाव मोनसे सावगारि जानानै थागोन जे आंनि बाबाया जौ लोंनानै आंनि आइखौ बुयो, नांलाय खमलाय खालामो, गाज्रि रावफोरजों रायो, लेखा फरायनायाव जेब्लायबो नांलाय खमलाय, दावराव दावसि, जेब्लायबो डिस्टार्ब। दिनै नोंनो नखरनि दैदेनगिरि जानानै बेबादिबा, सानसे नोंनि गथ' गथायफोरा लोंनानै नोंनि खाथियाव फैयोबा नों मा बुंगोन? सानसे नोंनि गथ' गथायफोरानो नोंनि सिगाङाव गाज्रि रावफोर बाहायबाय थायोबा नों बोरै बादा होगोन? सासे बिफा जानानै नोंनो जुदि गाज्रिखौ दिन्थियोबा, दिनै नों सासे नखरनि लिडार जानायलाय, बिगोमा जानायलाय, दिनै नोंसो बुंनांगौमोन, नै बिमा गिर्जानि समा जाबाय थुदो, नै बिमा आरजनि समा जाबाय गथ' गथायफोरखौ लानानै फैदो, जयै आरज खालामनोसै। दिनै नोंसो बुंनांगौमोन, नै बाबा बिदि आरज खालाम, नै आइ बिदि आरज खालाम होननानै। नाथाय दिनै नोंनो जुदि आरज खालामनो रोङाबा, इसोरखौ हामबाय होननो रोङाबा, सासे नखरनि दैदेनगिरि जालायनानै दिनै हिनजावनि सिगाङाव स्रांनि बाथ्राखौ बुंनांगौआ नोंसो, स्रांनि लामाखौ दिन्थिनांगौआ नोंसो, जिउआव फोथांनानै लाखिनांगौआ नोंसो, नखरखौ इसोरनि खाथियाव लाबोनांगौआ नोंसो। नाथाय नोंनो जुदि जेब्लायबो लोंग्लुं फेग्लुंजों फैनानै नखराव जेब्लायबो दुन दाखाल खालामनानै नांलायोबा, हिनजावखौ बुयोबा, बिनि गोसोआव मोनसे सन्देहआ उजिगोन जे इसोर नों थायोमोनब्ला मानो बेबादि जाखो? नखरनि गाहाया बिफायासो, गोजोननाय थागोन, रंजानाय थागोन जेब्ला बिफाया इसोरनियाव थागोन।